Hi everyone. आङो दायो नोंथांमोननो मोनसे सरप्राइज गिफ्ट देखायनो सानदों आरो ना माने गुमैया अर्डार खालामनाय स' जोबोद मोजां आरो ना आं जोबोद हेपि जादों बेनिफ्राय आं नोंथांमोननोबो खिन्थानो नागिरदों आरो ना आनबक्सिं खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांदो लेट्स स्टार्ट आंनि नामाव गुमैया अर्डार खालामनो हादों आरो ना सिसिलिया जराइगाव भिलेज गगामुख टाउन गगामुख तो आं दायो देखायनोसै सीजर चाहिए सीजर आई एम सो हैप्पी एक्साइटेड इधर आओ हाँ ये मेरा ग्रैंड माँ है अब यांगी अब फै फै औ नायो औ Wow, dia ada Sicilia. Sona गोरबोआव दङ गोरोबफाना नों आंजों लोगोआव आंजों लोगो